थानाय गोबां माने जोंनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ हान्जा हिसाबैनो जोंहा कनफिडेन्सआ जोबोद माने हाई लेभेलनि आरोखि मानोना जों मोनथिगौ जे जों हारसिङै गेलेनानै जोबोद बुरजा भट मोनबाय थायो आरो रायजो राजाफोरा दिनै साधारन भटारफ्रा बयबो बुङो आरो गामि खना खनला बयबो बुङो जे माने बिपिएफनि सरकारनि समावनो मोजांमोन बिपिएफनि खुंथाय समावनो जोंहा माने डेभेलपमेन्ट जादोंमोन जोंनि लामा दालां स्कुल कलेज गासिबो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट गासिबो बिपिएफनि समावनो जानाय नैबे प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल सरकारनि 5 बोसोराव रायजो राजाफ्रा दिनै माने जेबो डेभेलपमेन्टनि मोखां नुनो मोनाखै आरो जायनि थाखाय गोजाम सरकारानो मोजांमोन बिपिएफआनो मोजांमोन बे खोथाखौ दिनै जोङो रायजो राजाफोरनि खुगायाव बुंनाय खोनायो आरो बिपिएफआ सरकाराव फैगोन 100% खाथां जानानै दङ बिथांमोना जाबायदि खोथा होदोंमोन आरो बेबायदि रायजोनि थाखाय जेबो मावनो हायाखै खोथा होनानैनो टाइमा जोबलांबाय आरोखि आरो बेसेबां खोथा बावनो माखौ फोथायबावनो रायजोफ्रा खोथा होयै होयैनो खोथायानो जोब्बाय इउपिपिएलआव माखौ खोथा होबावनो खोथा होनो गोनाङानो गैला दा बिथांमोना बेबायदि खोथा होयै होयैनो रायजोफोरखौ गोदै गोदै राव बुंनानैनो 5 बोसोर समखौ बारलांबाय मावनो थाखाय जेबो खामानियानो गैला आरो मावनोबो समबो गैखाला दा बेनिखायनो बिसास खालामनाया रायजोफोरा बिथांमोननि सायाव जि बिसास दंमोन बियो दिनैनि तारिखाव जिर' जाफैबाय आरोखि आरो बिसास खालामनाय नंला रायजोफ्रा बिथांमोनखौ दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिपिएफनि जोंना लाइमोन आफाद लोगोसे जोंनि महिला बिपिएफनि गोदान बडि दानाय बे दा साननैसो सिगाङाव जानानै थांबाय आरो दिनै जोंनि बिपिएफ हान्जानि संबिधान बायदियै समायखिरा लानाय हाबाफारि दङमोन आरो बे हाबाफारिया दिनै मोननैबो हान्जानि मोजाङै जाना थांबाय आरो बे हाबाफारियाव जोंनि गोबां सिनियर दैदेनगिरि उदालगुरि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि आरो बारग' मन्थ्रि रिहन दैमारि सार बिथांबो दङमोन आरो जोंनि लाइमोन हान्जानि गाहाय नेहाथारि लोगोसे सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि लाइमोन बिपिएफ आरो जोंनि महिला आइजो बिपिएफ जोबोद गोख्रों भाबै उदालगुरि जिल्लानि मोनबा समस्तिखौबो देरहानो थाखाय खामानि मावनो थाखाय जोंहा मोनसे गोख्रों आफाद दानाय जायो आरोखि नुनो मोनो सार दिनै उदालगुरि ब्लक समस्तियाव फिन आरो रिहन सारखौ नागिरफिनदों मानो होनोब्ला जों बिथांमोनाव जोंबो खोनाबाय थादों गोबां रायजो राजाफोरा माने बुंदों माने भैरबकुन्द ब्लकआवहाय बा समस्तियाव फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसिनि बिसायख'थियाव रिहन दैमारि जोंनि आसामनि बारग' मन्थ्रि बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथांखौ नांगौ होननानै बुंनायखौ जोंबो खोनाबाय थादों दा जोंहा पार्टिया हाइकामान्डआ डिसिसन लागोन आरो बिथांनि सायावबो सोंगोन जे नोंथाङा गेलेनो गोसो दङ गैया बिथांनिफ्रायबो जों मोनथिनांगोन खिन्थु रायजो राजा लोगोसे प्राइमारि कमिटि जोंनि ग्रासरुट लेभेलाव बिथांखौ जोबोद मोजां मोनो आरो बिथाङा गाव मन्थ्रि थानाय समाव जाबायदि खामानि मावदोंमोन दिनै रायजो राजा बिथांमोना बिथांखौ मोजां मोनो आरो जोङो खोनादों मैयानि सानसे सिगां इउपिपिएलनि सासे एमसिएलए खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव इउपिपिएलनि एमसिएलएआनो थानाय नङा खारै खारै सानैल' मानसि थालांगोन आरो चिफ आरो डिपुटि चिफ सानैल' मानसिया थालांगोन इउपिपिएलनि गोबां एमसिएलए एमफ्रा खारनो थाखाय रेडि इउपिपिएलआ दिनै लांदां जासिगोन आरो सानैल' मानसि थालांगोन इउपिपिएलआव बे जाबाय चिफ माने डिपुटि चिफ बिथांमोन सानैल' थालांगोन रायजो राजायाथ' गैखाला इउपिपिएलजों आरो लोगोसे एमसिएलए एमफ्रा बयबो खारनो थाखाय रेडि आरो बिथांमोन मोनथिगौ जे इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हायैनि थाखाय फैबाय थानाय 2025 सनाव मालाबाबो बिथांमोना सरकार दानो हाला कनफिडेन्स लस जाबाय बिथांमोना कनफिडेन्स लस जानायनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ नागारनानै माने बिपिएफ दोलावनो फैनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरोखि मेम्बारशिप ड्राइभआथ' जेबो गैया माखासे जेबो बुजि मोनै जायफोरा माने मबाइल नाम्बारखौनो सेरनो रोङा बिथांमोन बायदिनोखौ मबाइलखौ बिनानै सेरलाबायनानै मोनसे अटिपि फैयो वान टाइम पासवर्ड बे पासवर्डखौ लानानै बिथांमोना मेम्बारशिप जाबाय होननानै फोरमायबाय थादों आरो बेजों जेबो लाब जानाय नङा भटार रायजोआ माने इलेक्सन खाथियावसो डिसिसन लायो सोरनो भट होगोन सोरनो भट होआ 6 मास सिगां बोसोरसे सिगां 2 बोसोर सिगां मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जेबो मुलाम्फा जाया होननानै सानदों आरो भट थुग्रा मानसिफ्रा सप्तासे साननै सानथाम सिगाङावसो डिसिसन लायो जे भटखौहाय सोरनो होगोन आरो धौनि सायाव परिबेसनि सायाव सोनारनानैसो मानसिफ्रा भट थुयो आरोखि बे दायो सार नोंथांनि थाखाय राइट टाइम ना रं टाइम मानो होनोबा जों जिखिनि दायो बिसायख'थि फैबाय थादों मोनसे बे बहुद गोथौ सिन्था खालामनो गोनां मानो होनोबा बिजेपि सरकारा बिटिआरखौ सेनो थांगासिनो दङ सेनायनिथ' खोथा बुङाखै दाख्लैबो आसामनि सासे गोख्रों मन्थ्रि बिजेपिनि सिनियर लिडार
रन्जित कुमार दास बिथाङा बुंलांदों जे लकेल पार्टिखौ लाफानानैसो सरकार दागोन बिथांमोना सेनायनि कुनु माने खोथा बुङाखै चिफ आरो डिपुटि चिफखौहाय मालाबाबो बिजेपिआ लाया बे खोथाखौ बिथांमोना स्पष्ट बुंखादों आरो जायखौ रायजोफोरा मेजरिटि भट होनानै बांसिन एमसिएलए देरहाहोनो हागोन बेबायदि लकेल पार्टिखौ लानानै आनसलिक दलखौ लाफानानैसो बिटिसिखौ सरकार खुंगोन बे खोथाखौ बिथांमोना फोरमायदों आरोखि दा बेनिखायनो आं सानदों बिथांमोना बिटिसिखौ थोंजोङै गावसोर सालायनायनि बा सिख'नायनि कुनु माने प्लेनिं गैया बिथांमोनाव हाग्रामा सरकारनि सायाव हाग्रामानि ओरैबायदि कनफिडेन्सजों दाबो दङ बिथाङा सरकाराव गैया बाट बिनि साननाया कनफिडेन्स लेभेल बे माने हारसिंनो देरहागोनखौ नुहुरनानै रावखौबो नाङा बुंबाय थायो एलायन्सआवबो थाया आरो जाय थांनो गोसो थांबाय था आंहा बाजायनाय गैया होनना बुंदों हाग्रामा सार लोगोसे हाग्रामा सारजों थानाय गोबां माने जोंनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ हान्जा हिसाबैनो जोंहा कनफिडेन्सआ जोबोद माने हाई लेभेलनि आरोखि मानोना जों मोनथिगौ जे जों हारसिङै गेलेनानै जोबोद बुरजा भट मोनबाय थायो आरो रायजो राजाफोरा दिनै साधारन भटारफ्रा बयबो बुङो आरो गामि खना खनला बयबो बुङो जे माने बिपिएफनि सरकारनि समावनो मोजांमोन बिपिएफनि खुंथाय समावनो जोंहा माने डेभेलपमेन्ट जादोंमोन जोंनि लामा दालां स्कुल कलेज गासिबो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट गासिबो बिपिएफनि समावनो जानाय नैबे प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल सरकारनि 5 बोसोराव रायजो राजाफ्रा दिनै माने जेबो डेभेलपमेन्टनि मोखां नुनो मोनाखै आरो जायनि थाखाय गोजाम सरकारानो मोजांमोन बिपिएफआनो मोजांमोन बे खोथाखौ दिनै जोङो रायजो राजाफोरनि खुगायाव बुंनाय खोनायो आरो बिपिएफआ सरकाराव फैगोन 100% खाथां जानानै दङ बिथांमोना जाबायदि खोथा होदोंमोन आरो बेबायदि रायजोनि थाखाय जेबो मावनो हायाखै खोथा होनानैनो टाइमा जोबलांबाय आरोखि आरो बेसेबां खोथा होबावनो माखौ फोथायबावनो रायजोफ्रा खोथा होयैनो खोथायानो जोब्बाय इउपिपिएलआव माखौ खोथा होबावनो खोथा होनो गोनाङानो गैला दा बिथांमोना बेबायदि खोथा होयैनो रायजोफोरखौ गोदै गोदै राव बुंनानैनो 5 बोसोर समखौ बारलांबाय मावनो थाखाय जेबो खामानियानो गैला आरो मावनोबो समबो गैखाला दा बेनिखायनो बिसास खालामनाया रायजोफोरा बिथांमोननि सायाव जि बिसास दंमोन बियो दिनैनि तारिखाव जिर' जाफैबाय आरोखि आरो बिसास खालामनाय नंला रायजोफ्रा बिथांमोनखौ